2025 मायथाइनि BTC इलेक्सनाव इलेक्सन जोब्बाय 26 तारिखआव रिजाल्ट होगोन BPF जाहाथे सरकार खुलुमबाय रायजोफोर आरोबाव फिथांखि ब्लग इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय रायजोफोर गिबिसिन खौराङाव दङ जाहैबाय प्रहलाद ब्रह्म आरो कास्टम बसुमतारी बिथांमोना मोनसे बुद्ध मन्दिरावहाय आरज गाबहैदों BPF पार्टिया देरहानायनि रिजाल्ट मोजां जानायनि दा रिजाल्टआबो दिनै होसिगोन जाहाथे बिथांमोननि आरज गाबनायनि फिथाइया थायो खोमा दिनैनि 7:50 रिंगानि उननिफ्राय जोङो नुनो मोनसिगोन रायजोफोर मोजांनि बाथ्रा बे समावहाय रिजाल्टआ दिनैहाय सानसिगोन 8:50 रिंगानिफ्राय लानानै 7:50 सिमहालागै रिजाल्टआ कमप्लिट जाहैगोन होननानै जोङो मिथिनो मोनदों दिनै रिजाल्टनि सम रायजो राजाफोरनि गोसोआव गुप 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 दुब दुब सौबाय थानाय नैबे साननाय हनायफ्रा दिनै मोनाबिलिनि समसिमहालागै क्लियार जासिगोन गासैबो साफा जाजोबसिगोन बे समावहाय BTC नि सिटखौहाय सोर आवग्रियो बे मोनाबिलिनि 7:50 निफ्रायसो जोङो नुनो मोनसिगोन रायजोफोर सोरनि खाफाला मोनदा सोरनि खाफाला गोजों दा बिनि उनावसो जोङो नुसिगोन दा बे रिजाल्टखौ लानानै आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा रिजाल्टनि सिगां मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना खोनासंब्लानो जाबाय এইটো বিচাৰো একফালে হাগ্ৰামা একফালে প্ৰমোদ বড়ো ৰাইডৰ কোন থাকিব স্যাৰ ৰাইডৰ কোন থাকিব ৰাইট লেফটৰ একো কথা নাই বাওহতীয়া মানুহৰ কাৰণে ৰাইট টু লেফট সোঁহতীয়া মানুহৰ কাৰণে ৰাইট টু লেফট আমাৰ ট্ৰিপল ইঞ্জিন হোৱাটো কনফাৰ্ম হ'ব ইয়াতে ট্ৰিপল ইঞ্জিন হ'ব আৰু মইতো ভাবো যে তিনটা পাৰ্টিয়ে চৰকাৰত থাকিব आङो माखासे डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनि भिडिअखौ नायदों बिथाङा जुबिन गार्गनि थैनायनि खारनावहाय BJP पार्टिनि केम्पिंखौ खालामनो हायाखै बेखौबो बिथाङा फोरमायदों आरो BJP पार्टिया बे थासारिनि खारनावनो एसे दुर्बल जाबाय नैबे बाथ्राखौबो फोरमायदों आरोबाव लोगोसे डक्टर हेमन्त बिश्व शर्माया क्लियारलि बाथ्रा बुंदों जे रिजाल्टनि उनावहाय सरकार दायोब्लाबो ट्रिपल सरकारसो दानाय जागोन यानी कि UPPL BPF आरो BJP बेखौसो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा फोरमायनानै होबाय रायजोफोर दानिया आरोबाव नोंथांमोना खोनासंबावदो थामथियावहाय जोंनि UPPL नि CEM प्रमोद बर' सारा मा बाथ्रा बुंदों खोनासं सक आजिए মই ক'ব নোৱাৰো কালি ৰিজাল্টটো আহিব দিয়ক তাৰ পিছত সিদ্ধান্ত লম सरकार केनेके হ'ব এতিয়ালৈকেতো আমি ভাবি আছো আমি সিঙ্গল লার্জেস্ট হম আৰু সিঙ্গল লার্জেস্ট হোৱাৰ লগে লগে বাকি অংকখিনি আমি আলোচনা কৰি ঠিক কৰিম এনেকুৱা হ'ব পাৰে নেকি যে BPF আৰু UPPL মিলি চৰকাৰ মই ইয়াৰ ওপৰত একো ক'ব নিবিচাৰো কাৰণটো হ'ল কি আমি ইয়াৰ ওপৰত ডিসকাশনে কৰা নাই খালি আমি অহাকালি কাউন্টিংৰ কাৰণে সবে প্ৰিপাৰেচন কৰি আছিলে এটো শান্তিপূৰ্ণ হোক ভালে হোক সকলো ঠিক হোক বুলি প্লাই বাকি सरकार কেনেকে গঠন হ'ব নহব ইয়াৰ কাৰণে ভাবিবলৈ আমাৰ যথেষ্ট সময় আছে UPPL नि CEM प्रमोद बर' सारनि फोरमायनाय मथेब्ला प्रमोद बर' सारा चिरांनि सिगनेक हटेलावहाय थानानैहाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि बुंनाय रावखौ खोनाबाय जानांगौ दा रिजाल्टनि उनावसो सावरायनाय जागोन सरकारखौ सोर दायो आरो माब्रै दायो बेखौहाय रिजाल्ट जोबनायनि उनावसो बेखौहाय सावरायनाय जासिगोन होननानै जोङो क्लियारलि फोरमायनाय जोङो नुनो मोनदों रायजोफोर बे समाव रायजो राजा नोंथांमोन ब्रैथि खौराङाव जोङो ओरैबायदि दुखुनांथाव मोनसे जाथाय नायगार दाउ अमाफोर बायदि गावजों गाव दाननाय गावनिनो हारि बर' जाति गुबुन हारिबो दङा आरो गुबुन हारिब्लाबो मानो दाननांगौ आरो बिबो सामफ्रोमबो नुदलायनाय थांलायनाय फैलायनाय बेखौनो दानबावबाय नायदो ओरैबायदि जुनाद आखुनि मानसि दं जोंनि बर'नि गेजेरावबो आं माब्लाबो सानाखैमोन रायजोफोर एसेबां आङो नुबोबाय उन्दैनिफ्राय लानानै दिनैसिमहालागै आङो गामिजों गामि बेफोरबायदि दानलायनाय माब्लाबाबो नुवाखै जोबोद दुखु मोनदों आं नायनानै रायजोफोर बे जाथाया जादों जाहैबाय चिरां जिल्लानि बिसफानियावहाय
दानजाग्राया बरपेटानि होननानै बुंदों आरो दानग्राफ्रा फाथाबारि होननानै बुंदों, सानजा फाथाबारि होननानै बुंदों, इस्ट फाथाबारि। दा माब्रै इसेबां बेबायदि नायगार नायगार दानखो? दानग्राफ्रा मोनसे न'खरनिनो बिफा फिसा आरो बिजामादै, बिसोरो माब्रै बे सासे मानसिखौहाय इसेबां नायगार नायगार दानख्लाबनो हाखो? आं आसरितसो मोनदों दे। दा नोंथांमोना नुखादों, दानग्राफोरखौहाय जेलाव लांबाय, पुलिसा हमनानै लांबाय, सासे खारग'दों होनदों। दा बे खारग'नायखौ माब्ला हमो बेखौबो हमनायनि लाहार फाहार जानानै दं, बेखौहाय जों मिथिदों रायजोफोर। गामिनि थागिबिफोर फोरमायनाय मथेब्ला बे जाथाया हा सिमा सेलायनायाव जादों। दा नैबे सोमदोन सुमफ्रामारिनि हा, बेयावहाय माखासे बेले बेजे खालामनायनि खारनावनो सोमदोन सुमफ्रामारिखौहाय बिसोरो दानदों होननानै बुंदों। आरो बिनि दंफांखौबो दानफायनानै फानखांखाबायमोननो बिसोरो। दा नायदो, हाग्राबारियावहाय थगायनानै लिंहरनानै हा सिमनानै सावरायलायनो होननानै थगायनानै लिंहरनानैहाय माबायदि मानसिखौ दानखो? बेबायदि जायो नामा मानसिनि गियाना? दा रायजो राजा नोंथांमोना बे दानग्रा मानसिफोरखौहाय मा खालामजानो लुबैयो? सरकारनि आयेन मथेब्लाथ' बिसोरो 6 दाननि गेजेरावनो गनोबो हागौ बिसोरो। दा बेनिखायनो आं सानो गामिनि रायजो राजा गावबुराफ्रा बेसोरखौहाय जाहाथे जेलनिफ्राय बख'नायनि माब्लाबाबो रेहाय होआ, आं बेखौसो सानदों रायजोफोर। दा बेयावहाय माखासे निउस पर्टेलफ्रा ओरैबायदि होदों, एग्जिट पलखौ लानानै बिथांमोना काउन्टडाउन हिसाब खालामनानैहाय ससियेल मिडियायावहाय दिन्थिनानै होदों। बड'लेण्ड रादाबनि मथेब्ला इउपिपिएल पार्टिया 19टा सिट मोनगोन, बिपिएफ पार्टिया 13टा सिट मोनगोन, बिजेपि पार्टिया 8टाल' सिट मोनगोन आरो बाखि मोननाय नङा। टाइम्सनाव बड'लेण्डनि मथेब्ला इउपिपिएल पार्टिया 23टा सिट मोनगोन, बिपिएफ पार्टिया 10टा सिट मोनगोन, बिजेपि पार्टिया 7टा सिट मोनगोन आरो बाखि रावबो मोननाय नङा। बाखिखौ नोंथांमोना नायबानो जाबाय दे। दानिया बेयाव दं जाहैबाय बर' खौरांनि मथेब्ला इउपिपिएल पार्टिया 18निफ्राय 19टाल' मोनगोन, बिपिएफ पार्टिया 14निफ्राय 15सिम मोनगोन, बाखि बिजेपिनिफ्राय ओरै नायलांदो। दानिया बे समाव जों फैदो बड'लेण्ड टाइम्स। बड'लेण्ड टाइम्सआ जाहैबाय इउपिपिएल पार्टिया 20था, बिजेपि पार्टिया 8, बिपिएफ पार्टिया 9। बेखौबो आं बारा माबा मोनाखै, बुंनो हाया। नायनोसै रिजाल्टनि उनावहाय। बड'लेण्ड बुब्लिया होदों जाहैबाय एग्जिट पलखौ लानानै इउपिपिएल पार्टिया 22, बिपिएफ पार्टिया 11, बिजेपि पार्टिया 7। हयथ' नैबे 22नि गेजेरावनो बे जानो हागौ इउपिपिएल पार्टिनि नाम्बारा। आरो बिपिएफ पार्टिया माब्लाबाबो 20था मोनना, बेखौहाय क्लियारलि नुहुरखादों रायजोफोर। नायनोसै 7:50 रिंगानि उननिफ्राय सोर बमा गावो। गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय। बर' हारि जै जाथों, जय बर' हारिनि।